हेलौ बड' इनभेस्टार चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकखौ नोंथांमोननो जायो जाया गोरोन्थि जायोब्ला गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। बे टपिकखौ आङो देखायलांनोसै जे दिनैनि जिथु मिउचुवेल फान्डनि प्रसेस, बे प्रसेसजों जों सोलिलाङोब्ला माबायदियै जोङो साक्सेसफुल जाहैनो हागोन। नोंथाङा जुदि आं सोङो, नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आं सोंनायनि फिननायखौ। जे सोंथिया जाबाय, नोंथांमोना गोलोमदै गनानै बा नोंथांमोननि राङा गोलोमदै गनायजोंसो इनकाम जायो नामा? नोंथांमोना रां आरजिनायाव गोलोमदै गनाङो नामा? टपिकआ जाबाय, नोंथांमोना सानसेयाव नोंथांमोना रां आरजिनो थाखाय गोलोमदै गनाङो नामा? गोलोमदै गनानैसो नोंथांमोननि राङा नोंथांमोननि आखायाव फैयो नामा? बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामोब्ला आं मोन्थिनो मोनगोन सोर सोर गोलोमदै गयो। दा आंनि एनालाइसआ बेनो जाबाय जे गोलोमदै गनानै जुदि रां आर्निं जायोब्ला बा नोंथाङा इनकाम खालामोब्ला बेखौ माबायदि गोलोमदै सानसे समाव नोंथाङा गोलोमदै गनायनिफ्राय उदां जानो हागोन, फ्रिदम जानो हागोन नोंथाङा। बेखौ आङो बे भिडिअ'नि गेजेरजों आंनि जिथु बे एनालाइसनि गेजेरजों नोंथांमोननो माने एसे सिम्पोल आयदायै जायो जाया नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों। नोंथांब्ला जायोबा जायो, जायाबा जाया। नोंथांमोना नोंथांमोननि एक्सपिरियेन्स लादो। नोंथांमोनाबो एक्सपिरियेन्स लाग्रोनानैसो, गासिबो नलेजखौ मिन्थिग्रोनानैसो नोंथांमोनाबो बे आंनि जानाय जायैनि एन्सारखौ नोंथांमोनानो मोननो हागोन। दा जुदि नोंथांमोना बा जों बयबो, आंखौनो माने एक्सप्लेन खालामनानै आंबो बेखौनो बुजिनानै लानांसिगोन जे नोंथाङा जुदि गोलोमदै गनानै 400 रां जुदि सानसेयाव बेखिनि जुदि मालाबा 400, मालाबा 200, मालाबा गैया, मालाबा थाइसेबो गैया, बेबायदि नोंथाङा जुदि सानफ्रोमबो बेबायदिजों नोंथाङा जुदि भुगिनांदोंब्ला मोनसे खामानि मावनो हायो जोङो बयबो, जे जोङो बेनि 400 रांनि माखासे रांखौ, एसे रां साननानै ला, नोंथाङा 35 रांसो नोंथाङा दैलि बे रांखौबो मा खालामनांगौ, खामानि मावनो हो। नोंथाङा जिथु गोलोमदै गनानै जिखिनि आर्निं खालामबाय, बेनिफ्राय माइनास खालामनानै 35-40 रुपिससो नोंथाङा बे रांखौबो, बेखौबो खामानि मावनो हो। बे 35 रुपिसखौबो उन्दुनानै थाहोनाङा, बेखौबो फुथुनानै दोननाङा। मा होनना बुंदों आङो? बे रांखौ नोंथाङा जानानैबो गारनाङा, ओरैनो बिसिनायावबो फुथुनानै दोननाङा। बे रांखौ बिथांखौबो जिरायनो होनाङा, बिथांखौबो खामानि मावनो हो। दैलि नोंथाङा बेखौ खामानियाव बाहाय, जे नोंबो जे एसे हायो सानफा एफा मा राहायै खामायनो हायो, बेखौ बे 35 रुपिसआ माबायदि खामायगोन दा बिदिब्ला? बिथांखौ खामायनो होनायनि प्रसेसआनो जाहैबाय, नों सानसे समाव गोलोमदै गनांनायनिफ्राय नोंथाङा बारग'नो हानाय मोनसे लामाया बेनो, 35 रांखौ सानफ्रामबो एसे एसे खामानि मावनो होबाय था। दिनै 35, गाबोन 35, समनिया 35,
मास मोनसेयाव जेसेबां जायो बा 1000 रुपिस बा 1000 रां जुदि नोंथाङा बे 1000 रांखौ इनभेस्ट खालाम, बे 1000 राङा नोंथांनि थाखाय सानफा एफा थाइसेयानो जा थाइनैयानो जा नोंथांनो रां खामायनाय जिथु लामा बेखौ बानायलांगोन। बेखायनो जेब्लासिमहालागै नोंथाङा गोलोमदै गनानै खामानि मावनानै जुदि 35 रुपिसखौबो नोंथाङा खामानि मावहोलांबाय थागोन, अब्ला नोंथाङा बे गोलोमदै गनायनिफ्राय सारेन्डार जानो हागोन, रिटायारमेन्ट लानो हागोन। जे आङो हालिया, अब्ला बे हायै समाव नैबे 35 रुपिसआ नोंथांखौ रिटायारमेन्ट होगोन। प्रसेसा जाहैबाय बै समावहाय रिटायारमेन्ट माब्रै होगोन? बेनो 35 रुपिसआ जमा जायै सानसे समाव नोंथांनि आखायाव जुदि नोंथाङा गोलोमदै गयै सानसे समाव मेंग्लिबाय, नोंथाङा जोबोद मेंग्लिबाय, आं बे संसाराव खामानि गोब्राब मावै गोलोमदै गयै सानसे समाव नोंथाङा गोसो बायग्लिबाय आरो बेसेबां मावनानै जाबावनो, बेनिफ्राय आङो मा राहा दंबावो? बै अबस्थायाव नोंथाङा फ्रिदम जाहैगोन। नोंथांनो सोर खामानि मावना होगासिनो दङ? नोंथांनि 35 रुपिसआ नोंथांनि थाखाय फिउचारनि थाखाय, नोंथांखौ गोलोमदै गनायनिफ्राय बारग'होनो थाखाय बे 35 रुपिसआ सानफा एफा बोसोरफा एफा खामानि मावै नोंथांखौ सानसे समाव बुंगोन जे आरे नोंथां, नों उन्दुनानै जादो, उन्दु गारि सलाय जादो, नों जेसेबां मिनि जायो जाबाय थानो हासिगोन, आं नोंथांनो गोसो मथै रां होगासिनो दं, नोंथाङा नोंथांनि गोलोमदैखौ हुगारनांनाय नंला, नोंथाङा आरामै जालांबाय थादो, आं दिनै नोंथांनो थोजासे खामायनानै होबाय बा आरो खामायलांबाय थाबावगोन, नोंथाङा जुदि धैर्य दङब्ला। नोंथाङा बे बैसोआव आरामसे जिराय जादो। बै समावहाय जेब्ला नों सहैगोन, अब्ला बे 35 रुपिसआ नोंथांखौ उन्दु जानायनि टाइमखौ होसिगोन। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि जिथु खस्थ', बे खस्थ'खौ बै समाव बारग'हैनो हासिगोन। प्रसेसखौ मिथिबायब्ला दा मा बुंनो थांदों आङो? जिथु नोंथाङा मास मोनफ्रोमबो मान्थलि जुदि 1K मोनफ्रोमबो मासावनो जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला, गोजौआनो जा गाहायानो जा बा मार्केटआ दावख्लायबोनायानो जा दावखोनायानो जा, मोनफ्रोमबो दिगाव, मोनफ्रोमबो ग्राफआव, मोनफ्रोमबो मासाव नोंथाङा जिरायालासिनो जुदि 1000 बा दैलि 35 बा 30,000आ सानसेयाव डिभाइड खालामोबा सानसेयाव बेसेबां खरि गोलैयो? 35 गोलैयो ना 36 गोलैयो? बेबायदियै 35 रुपिसआ जमा जानानै 1000 मास मोनफ्रोमबो जुदि मोनफ्रोमबो मासावनो जुदि मोनफ्रोमबो बोसोरावनो जुदि नोंथांनि राङा जमा जालांबाय थायोब्ला, सानसे समाव नोंथाङा गोलोमदै गनांनायनिफ्राय नोंथाङा सादारन 400 रां इनकाम खालामनायनिफ्राय जालदाब गारनानै नैबे 35 रांनि जिथु पावार अफ कम्पाउन्डिं, बिथाङा नोंथांनो बै समावहाय फ्रिदम खालामहैसिगोन। नोंथाङा फ्रिदम जासिगोन बै समावहाय, जे बुंसिगोन बै समनि नोंथांनि जिथु 35 रुपिस खरि दोनलांनाय, बे 35 रुपिसआनो नोंथांखौ जिरायनो थाखाय सारेन्डार लाहोसिगोन, नोंथाङा जिरायदो होननानै। बेखायनो जेबो मेंनाय गैयै, जिरायनाय गैयै नोंथाङा जुदि माथ्र 35 रुपिस 1000 खरि मान्थलि दोनलांबायल' था, मेगन मिसिबनानै बिथांखौ खामानि मावनो होबाय था। नोंथाङाबो गोलोमदै गनायखौ लानानै खामानिखौ मावबाय था, जेब्लासिम मेङा अब्लासिम बिथां 35 रुपिसखौ सानफ्रामबो प्लास खालामलांबाय था, अब्लानो बिथाङा सानसे समाव नोंथांनि गलखौ साक्सेस खालामना होगोन। बै समाव नोंथांनि गासिबो लाइफनि फिलिंसनि जिथु गल, बे गलखौनो 35 रुपिसआनो कम्पाउन्डिं जायै नोंथांनो नोंथांनि गलखौ बा नोंथांनि खस्थ'खौ बै समावहाय
गैया खालामगोन। अब्ला बे भिडिअ नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जे कम्पाउन्डिंनि पावारा मा। मात्र 30 रां बा 35 रां बा मान्थलि 1000 रुपिसानो सानसे समाव नोंथांखौ रिटायार्ड होनो हानायनि मोनसे बोलो दङ। आरो नोंथाङा जों सानना लानाङा जों आरजिनाय राङा 400 बा 500 बा 1000 राङा बेखौनो सानफ्रोमबो जुदि नोंथाङा फुथु जेबो मावा दाङा जुदि बेखौ नोंथाङा दोनखुमायबायल' थायोब्ला, बिथांखौ जेबो जुदि खामानि मावालासिनो फुथु दोनबाय थायोब्ला बे नोंथांनि गोरोन्थि जागोन। बियो जेराव सोनानै दोनगोन बेवहायनो उन्दुनानै थाबाय थागोन। बेखौ खामानि मावहोआलासिनो नोंथाङाल' बेबायदि जुदि खामानि मावलांबाय थायोब्ला नोंथाङा नोंथांनि गोलोमदै गनायनिफ्राय बारग'नो हानाय नङा। बेखायनो रांजोंसो रांखौ जोङो मा खालामनो हायो? रांजोंसो रांखौ बोनानै लाबोनो हायो। राङासो रांखौ मा खालामनो हायो? बोनानै लाबोनो हायो। जों मानसिया रांखौ जों थांना थासान्दियावसो नों बेखिनिखौ बोलो हासान्दियावसो नों बेखिनिखौ नोंनि गोलोमदैजोंसो दिहुननानै खस्थ' खालामनानै जोङो बेबायदि खामानि मावनानै जालांनो गोनां जायो। नाथाय बेनि एसे बाहागो रांजोंनो रांखौ नोंथाङा फैनायनि लामाखौ बानायनानै ला। सानसे समाव बै सिम्पोल राङानो सानसे समाव गिदिर एमाउन्ट खालामनानै होगोन नोंथांनो। नोंथाङा जेसेबां लुबैयो एसेबांनो नोंथांनो थोजासे होगोन। 1 crore नांगौ ना 2 crore नांगौ ना 3 crore नांगौ ना 4 crore नांगौ ना 5 crore ना 10 crore नांगौ, नोंथांनो सानसे बानायना होगोन। नोंथांनि फिउचार जेनेरेसनाबो बे नोंथांनि 3500 बा 1000 खरि दोनलांनाय रांखौ जाबाबो फोजोबनो हानाय नङा। बे प्रसेसखौ आङो उननि टपिक्सआव लानानै फैगोन। माबोरै जानानै फोजोबनो हाया बे टपिक्सखौ आङो नेक्स्ट भिडिअआवहाय आङो एक्सप्लेन खालामनाय जासिगोन। अके, बिदिब्ला भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना? आं रिकुवेस्ट खालामबाय जे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो नोंथांमोना बेखौ मोजाङै बुजिनो थाखाय माखासे नलेज सोलोंना लाग्रोबाव। आंनि नलेजजों नोंथांमोना बुजिजोबाखै जानो हागौ। बेखायनो गुबुन नलेज थाखाखौ बोरै बोनानै लाबोनो हायो बिनि नलेजफोरखौ नोंथांमोना गुबुन एक्सपार्टफोरनि नलेजनिफ्राय मोनथिनानै लानो हागोन। बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो। आंखौ मटिभेसन खालामदो। नेक्स्ट भिडिअखौ आङो नैबे थालांनाय भिडिअखौ आङो नोंथांमोननो फोरमायफैफिनसिगोन। बिदिब्ला थेंक इउ एभ्रिवान।